सनितपुर आरो बिश्वनाथआव जिफोर ECS सेन्टारमोन, बेयाव फोरोंगिरि ट्रान्सफार होनाय जादोंमोन उइथ पस्ट आरो माखासे फोरोंगिरिखौ टेम्परारि पस्टिं होनाय जादोंमोन। बिनि माखासे जेंना जेंसिखौ जों नुजानाय नुदों आरो 4 जुननि उनाव कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनाव जोङो बिनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन आरो बेयाव sufficient number of teacher appointment होनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। जिहेतु गोबां बिमा बिफाफ्रानो प्राइभेट स्कुलाव बांसिन इम्परटेन्ट होयो, बेबायदिब्ला गुदि फरायसालि बे थानाय प्रभिन्सियेल स्कुल, एलिमेन्टारि स्कुलफ्रा माबायदि? थारैनो बे जोंनि थाखाय साननो गोनां बिथिं आरो बे बिथिङाव जोंनि गारजेन, समाजनि सांग्रां सुबुंफोर, फोरोंगिरि बिथांमोन, बर'नि माहारियारि आफादफोर, थुनलाइ आफादानो जा, एबसुआनो जा, गासै जोङो ज' रायलायलायनानै बर' मिडियामनि जि भेन्सार स्कुल, बर' मिडियामनि सरकारि स्कुल आरो बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल, गुबै खोथायाथ' जाहैबाय जे बर' हारिनि सुबुं अनजिमाया जोनोमनि संखिया खमायदों। बेखौ लानानै जोंनि स्टुडेन्टनि माने संखियाबो गोबां जायगायाव दिनै खम जालांदों आरो जिखिनि जोंहा गथ' गथाय जोनोम जायो, बिथांमोना जेब्ला स्कुलाव थांनो सम जायो, 3 बोसोरनिफ्राय बा 2.5 बोसोरनिफ्रायनो नार्सारि बा प्रि नार्सारियाव होयो। बेयाव अंगनबादि सेन्टारफ्रा प्रपारलि क्लास जाया आरो क्लास जायैनि थाखाय थोंजोङै प्राइभेट स्कुलाव होयो। बे बर' मिडियामनि UN academy, बाथौ सोलोंसालि बा माने ब्रह्म धोरोमारि गौथुमफ्रा सालायनाय स्कुलानो जा बा गुबुन गुबुन स्कुल बा इंराजि मिडियाम स्कुलानो जा, आरो जेब्ला नार्सारि, प्रि नार्सारि लेभेलाव प्राइभेट स्कुलाव माने जि लार्निं अबस्थायाव एडमिसन होनो गोनां जायो, अट'मेटिकेलि बे प्राइभेट स्कुलाव जोंनि गथ' गथायफ्रा कन्टिनिउवासलि क्लास 1, 2, 3खौबो कन्टिनिउ खालामो आरो बेखौ नोंनि न' गामिनि स्कुलाव बा न' खाथिनि स्कुलाव, सरकारि स्कुलाव लाबोफिननाय जाया। दा बेखायनो जुदि अंगनबादि जि मडेल अंगनबादि सेन्टार गायसननायनि मोनसे सरकारा जि मोनसे इनिसियेटिभ लादों, अलरेडि गायसनबाय, बे मडेल अंगनबादि सेन्टारा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ सालायो। बे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट सालायनाय अंगनबादि सेन्टारखौ जुदि इडुकेसन डिपार्टमेन्टजों मार्ज आप खालामनानै सोलोंथाइ बिफाना बेखौ जुदि कमप्लिटलि सालायोब्ला, उननि समाव बेयाव प्रि नार्सारि बा माने नार्सारिनि सिगांनि बा क्लास 1नि सिगांनि लेभेलनि क्लास आरो बेयाव टिचार, लोगोसेनो बे टिचिं लार्निं मेटेरियेल, टेक्स्ट बुकफोरखौ होयोब्ला थारैनो गथ' गथायफ्रा ओनसोलनि गामिनि बर' मिडियामनि जि मोनसे सरकारि स्कुल, बेयावनो फरायनो थाखाय खाबु मोनगोन आरो बेयाव एनरलमेन्टआबो बांगोन। खारन सोलोंथाइया जेरावबो एखे, बे गावबा गावनि आत्मबिसासनि खोथा। गोबां जायगायाव जोङो कुवालिटिखौ नागिरनानै, मोनसे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ नागिरनानै गारजेना गावबा गाव चयस खालामो आरो बेयाव चयस खालामनायखौ रावखौबो बादा होनो हाया। खिन्थु जोंनि सरकारि स्कुल, भेन्सार स्कुलाबो थांना थानांगोन, प्राइभेट स्कुलाबो थांना थानांगोन। बेनि मोनसे सावरायलायनानै उननि समाव हारियाव जाहाथे खुनु स्कुलानो थैनो गोनां जाया आरो स्कुल थैनायनि थाखाय मार्ज खालामनायनि जि पलिसि, 11,000 स्कुला थैबाय, बर' मिडियामनि स्कुलखौबो मार्ज खालामनो नागिरदोंमोन। खिन्थु बर' मिडियामनि स्कुल थैयोब्ला टिचार एपइन्टमेन्टआ खमायगोन, फारसेथिं जोंनि खाथियावनो फरायनो मोननायनि स्कपआ जोंहा खम जागोन। बे बिथिङा सिरियास आरो बेखौ नोजोर होआलासिनो जुदि जोङो आवगायलाङोब्ला जोंनि बर' मिडियाम बा जोंनि सरकारि स्कुल, भेन्सार स्कुल जे जोंनि गामियाव न'खरावनो दङ, बिनि भबिसतआ खिन्थु बारा मोजां नङा। आरो बे बिथिंखौ लानानै गोबां मानसिया सिरियास नङा, खोथायावल' बुङो, खिन्थु खामानियाव गोबाङा सिरियास नङा। आरो बेखौ लानानै जोंहा सावरायनांगौ आरो आवगायनांगौ आरो थांखि लानांगौनि बिथिं दङ होननानै आङो बुंनो सानो।